Wah, bidiबो एरना लांगुलायो आरो गुवारसिन नुयो जाहैबाय खननो बेखौनो होयो हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय जाहाथे नोंथांमोना मोजाङै दं आंबो दा बर्थमान मोजाङैनो दं इसोरनि अननायाव आं दिनै नोंथांमोननो शेयार खालामनो आखायाव लादोंखि जोंनि कम्पानियाव बेसेबां बर' फिसाफोर खामानि मावना दङ आरो माबायदि खामानि मा खामानि नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ शेयार खालामनो सानदों थौदो बिदिब्ला आंजों नायफालांबाय थाबाय था फार्स्ट हाबजेननाय अफिसाव बिदि नुयो नै नायलांदो गासिबो बै जाबाय मेन कम्पानि काटिं उला जे दङ एखैजा नायलांबाय थाबानो जाबाय गासिबो बेयाव काटिं हल नैबेखैजा ओइ बे जाबाय मेचिन दा मा रायलायनांगौ खोथा दं माबाफोर रायलायनांगौ दङ हा बे पुरा काटिं मेचिन बियो गासिबो बे बर' रायजो राजाफोर गासिबो नायनो इखै बे बर' जोलाखै जाहा गासिबो बर' रायजोफोर मोजां एर दे मोजां बहाय मोजां नंगौना नङा हा मोजां ना बेसे बुरजा एरखो बस्थासे जाबाय नामा बस्थासे जाबायानो माथो है सानसेनिया ओंखारबायानो माथो गोर बहायखाबाय माथो नों होनबा दिनै ना दे सार रावबोआनो गैला माथो बहाय दोनला लांजोबखो रायख'आ माबासो जागासिनो बिगुरा रायख' जेरै उदै ओरैनो जायो बिगुरा बे बर' फिसाफोर गोजा बेफोर गासिबो बर' फेमिलि गोजा बैफोर माने दङ नै मेचिन गोजा बेफोरो बेखौ खननांगौ टेबोलाव होनानै खनो बेखौ टेबोलाव लखबनानै गासिखौबो मेचिना बिदिनो गुफुर एकदम बेनो मेचिना काटिं मेचिन
लाइन लाइन नुवाखै बर' फिसाफोर गोजा गासिबो ओमफ्राय बिदि नुयो कम्पानिखौ पुरा लाइन लाइन बेनिफ्राय एकदम एखेजासिम बेयावबो नैबावबो बर'फोर गासिबो नैबेबो बेयाव बर'फोर दं मथा-मथि 50 जन बर'आ 55 बर'फोर खामानि मावना दं आरो बेवहाय फेमिलि गोजा गासिबो जों बिदि नुयो गासिबो नायलांबाय था बर'फोर गोजा गासिबो अल badham लाबोनायखौ खेबनांगोन ना बाहेरा जों बिदि नुयो बर'फोर गोजा गासिबो अल बर' 55-60 आसपास दङ गासिबो ओरैबो दंबावोनो बर' लोगोफोर नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो शेयार आरो कमेन्ट खालामलायदो ना मा होनो नोंथांमोना शेयार आरो कमेन्टजोंसो आंनि गोसोआ गोजोन जायो आरो गोदान भिडिअ आपल'ड खालामनो गोसो जायो थेंक इउ गोजोन्थों